Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोरजों दा हामफे आं फिसाजो तनिष्का ओमफ्राय स्कारदाङा हादानगुरियाव थांगासिनो दं आरोना दायो नै बागान मोनफैबाय लामायाव भिडिअ बानायबोआसै एसे डिस्टार्बबो जायो नालाय भिडिअ बानायनो ने तनिष्का जों अबाव थांगोन आनै मोनाव बेरायनो थांनो नागिरदोंना जोङो हादानगुरियाव आब' दं नालाय बिसिनाव थांनो नागिरदों आरो जों दा ओमफ्राय बिसिनियाव रुफाथि मायथाइ बाथौनि फोरबोबो जागासिनो दंनो बेहायनो थांनो होननानै दसे बेरायथावथाव ओंखारदों आरो जों नै हामफेबो तनिष्काबो जों दा ओंखारलांसै थांसै बेहायनो चलो तनिष्का चलो तनिष्का नों थाङा दे जों थांसै दे बाय बाय आं गारियाव गाखोनोसै बाय बाय आयु गासो ओइ गरम इन्जिनाव दांफ्लांगोन तनिष्का मोनफैबाय ने सोरनाव फैदों सोरनाव हा बोलो आनैयालाय मिथिङाव थांजोबदों बा तनिष्काया मेथाइ मोनजाबाय नामा तनिष्का हा आनै मोनाव फैनानै सामसजों जालायथारदों माथो नोंलाय हा तनिष्का गोथाव तनिष्का रायलायलायथाराखैलै टेस्टि सोर संनाय आनै हा मोसाथ'आदां रावबो दं कुटि अ मालाय हनै बै सामसा हनै सैमानोसो जाहोबाय एरनो होनांला एसे हा माला गानहोलायथारदों सैमा फिसानो अ नै गुमैया जोंना ओंखाम संहैदोंमोन नामा इसलाय ओंखाम संग्रा जाहैदों ओंखाम संग्रा हनै तनिष्काया लांसे नोङो हा सैमाखौ लांसे बाबाय जेजे मोनामदों जेजे दोनदो जों थांसै दे होमबा दे नों थादो जों थांसै होमबाबो हगारबावा आरो मोजां मोनदों ए जेजे दोनदो हामा सोरबा दादाया थाखुमादों दादाया हनै थ' थांसै जोंहा मोसाहैनोसै थ'दो माबेलाय खोमा गन्थङा बोरो गन्थङा मेगनालाय आखाया बोरो बेना आखाया आथिङालाय आथिङाव बे दखना आथिङा बोरो खल' आथिं माबालाय खानाया बोरो हाथाया बोरो गन्थंसो बियो बेलाय गन्थंसो दा खुगायालाय खुगाया रामजा दे दादाजों आगै मोनबाय ने तनिष्का दे थाद' मोजां ओंखारबाय आरो गाहा मोजां मोनथारबाय बेखौ
मोजां मोनखाथारो बेहा लोगो मोनबा थालांदो दे तनिष्का थालांदो दे नोङो दे सिखायालाय मानो फैयासै दै ओमफ्राय नों गाबोन हारसिं ओरै थांदो थांगोन होन सिख्ला देरबा ने दे बादो दे देफा दे अ बानोसै आंखौ बानोसै दे आं दे माखौ हालेवरो मिलायथारदोंलै मेगन गोनां सिनायदों नोङो सिनायदों आगे मिनिदों हनै आगे आइ आथिं सागोन आगैया मिनदों ने बाराद्रायथार बिनिया थेंक इउ होन दे थेंक इउ होनदो आमाइखौ मोनबायबा आदा आयु गावस्रा ओमफ्राय नोंसोर जाया मोनसे बेनोल' थुदु जों दा दसे बेरायहैनो नागिरदों मिथिङाव तनिष्कायाबो हनै बा खारना गोलैयो जों दा प्रग्राम जानाय जायगायाव मोनफैबाय नै हादानगुरि नै बिथिं सारमोना जोंहा हेपि निउ इयार मोजां खबरा दे बेरायनो र' नै सारमोना दे जों दा सिंथिं हाबलांनि र' भलन्टियार नै आबैमोना सोर फैदों सोर फैदों बबेसिम दं बबेसिम दं नोंसोरलाय नै रुपाथि मायथाइ फोरबो र' सिंथिं हाबलांनि जों माला फैनाय नोंलाय ना हा 1 घन्टा मोसागासिनो दायो हादानगुरि गामियाव फिसालाना फिसाजोब्रा हा फिसाला देरथारबाय माथो ने थांसै दे होनबालाय मा लाइजाम सानबाय थादों नोंसोरलाय लाइजाम दे मोसाग्रा सिख्लाफ्रा नै मोसासिगोन दायो एसे थाब खालामगोन नायग्राफ्राबो आखाइ खबनानै बरायबाय गोनां नोंथांमोना बादालि गेलेनाय मोसानाय बे मोसानायनि मुङानो जाहैबाय बादालि गेलेनाय मोसानाय
आनसलिक आलारि खेराइ हान्जा मोसाखावरि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दा दङ जोंहा फारिलाइ बायदियै जरखा आलासिनि बिबुंथि। दा मोजां मोजां साजायदों नै सेलफिनि थाखाय फट' लाग्रा जायगा नैथिंबो नै बरिया लाइट दा मोनायाव लाइट जोंगोन आरोना बियो थायदो आमफ्रायनि फल'वार्सआ फट'ग्राफारा नैथिं एक्स'था हा दे दे नायग्रा नाया आंनि भिडिअखौलाय आंनि भिडिअखौ नायग्रा नाया नायमारो दे नायनांगौ ओमफ्राय ना लोगोफ्रा ब्लग लानाया बिसिना नै ब्लगार गोजा मा चेनेल नोंनालाय चेनेला मा चेनेल ना एयारटेल ना बिएसएनएल ए हेमा कुइन मानो मोसागोन बिसोरो मानो मोसायाखै नोंसोरखौ मोसागोन होननानैसो नेनानै दंमोन आं हा सिङानो देबा देमोदां फरायदों नोंसोरो मोसादो दा सिंगार फैबासो मोसागोन साइडआवसो स्टेजआवसो मोसानांगौ दा जोंबो हानांसिगौ बेखौ बुङो आरो दा बे हिसाबै जोंहा हादानगिरि ओंखाम जाबाय ओमफ्राय दा फल'वार्सफ्रा नै जाबायबो बिखुनजोआ जोंना प्रग्रामखौ नायखांबाय दायो थांनो ओंखारबाय आरोना मोनाबायबो नालाय एसे ना अनुष्का दा थांनोसै मिथिंगा मोजां दे थांसै दे बरिया साजायदों नै लाइटखौ ना